सिगांनो आंनि सिनायथिया बेनो आं स्टिफेनसन दैमारि नाव हिरुआ रेभिनिउ गामिनि 71 बोसोरिया सासे सुबुं आंहा हिख्या दिख्या खोब गैया अब्लाबो इसोरनि दया अनुग्रह आरो दैदेननायाव बेदिनो समाजनि खामानिफोरखौ समाजनि गासै सुबुरुनफोर बादियै मावबोगासिनो दङ आरो बेखायनो समाजा मा हारिया मा न'खरा मा बेफोर बिखय बुस्थुफोरखौ अथिक नङाब्लाबो आं बुजियो आरो बेनिखायनो गाहाम हाबाफोराव गावखौबो मुखुब जायो आरो लोगोसेयै हारिनि सिन्ताया आंनि गोसोआव उन्दैनिफ्रायनो जागायजेननाय बादि जायनि थाखाय आं सरन नार्जारि बिथां दैदेननाय समनिफ्रायनो उदासल दाबि बेफोराव गुबुन गुबुन जायगाफोराव जेब्ला सोमावसारदों बेफोर जायगाफोराव बाहागो लाहैदों थांनो खाबु मोनदों आरो बेफोरखौ नुबोनानै हसायनो मोनसे गोसोखांदों आरो हसायनो दायो आबाद मावनानै थांना थानायखाय गासैबो न'खराव गथ' गथाय होदोंब्लाबो शिक्षित खालामनो हायाखैब्लाबो न'खरनि गथ' गथायफोरखौ गाव आथिङाव सोलिनो हानाय बिदि संस्थापनजों आवगायलांनायाव मोनसे अरिहना होनायाव मोनसे सहाय मोनदों। दायो जि मोनसे जोंनि BTR सुक्तिनि सोमोन्दै आं जिखौ मिथिदों आं मोनदांदों बे खोथाखौ बुंनो मोननायाव आं गावखौनो गोजोननाय मोनदों मानोना BTR सुक्तिया आं जेब्ला गोथौयै गावनिफ्राय सानखांदों बर'लेण्डखौनो मोनबाय होननानै आंनि बिबेचनाया स्राहै बुंनो नामायो खारन बर'लेण्ड बा बर' रायजोआ दोंखायोमोनखाय गोमाना थानाय बे मोनसे रायजोखौ लुखांनायनि खाबु जे जोंनो भारत सरकार बा जोंनि असम सरकारा गोबां बोसोर सावरायनाय बेफोरखौ नुनानै मोनसे संबिधानिक नीति नियमजों जे आवगायनानै सुक्ति 27 तारिखआव खालायनानै होबाय बे मोनसे जोंनि थाखाय खोब रंजाथाव आरो गोजोनथाव बाथ्रा आरो बेयाव आं सेथियाव मोनसे गावनो बेहेके प्रहाहनजों थाफानानै गम मोनदों जे बे सुक्तिया रायजो थामहिनबा असमनि थाखाय मोनसे शान्तिनि परिबेखौ एखेबारे स्राहै नुजाहोबाय बेखायनो बे सुक्तिया गोबां थांखि गोनां आरो गुन गोनां थांखि दा बे सुक्तिनिफ्राय गोबां मुलाम्फाया दङ खारन केन्द्रीय सरकार रायजिक सरकारनि आसनि बादियै जिखिनि जोंनि बे BTRआव मोननांगौ मोन्थाय बेथ' थाखागोन बेनि अनगायैबो जोंनि जितु BTRनि सुक्तिनि गेजेरजों जितु सुक्तिबक्त जानाय बे गासै जितु मोन्थाय बेखौ जों मिथि मोननानै जोबोद गोजोनदों जाय सुक्तिफोराव जिल्ला बारायनाय आरो इउनिभारसिटिफोर फसंनाय आरो लोगोसेयैनो गोबां बेबायदि गोनां जितु अनुस्थान प्रतिष्ठानफोर फसंनायनि सुक्तिफोरखौ बेयाव होसनफानाय जादों दा बे सुक्तिफोरखौ जि रुपायन खालामनाय बा जाफुंसार होनाय बे जाफुंसार होनो हानायानो जोंनि मोनसे बे सुक्तिनि मोनसे मुलाम्फा जागोन खारन बे सुक्तिखौ ओरैनो खालायनाय नङा किन्तु जोंनो होनो थाखायनो केन्द्रीय सरकार आसाम सरकार आरो जोंनि BTATनि चिफ बिथां गासैनि हेफाजाबाव साखरि मोनसे सुक्ति जाबाय बेखायनो बे सुक्तिया मोनसे समावब्लाबो मोनसे गोजोन परिबेयाव फैनानै जाफुंसारनाय नुनो मोनगोन दा बेखिनियाव मोनसे खोथा मानसिफोरनिफ्राय खोनानाय खोथा बे सुक्तिया सुक्ति कागजावल'सो जागोन बे जाफुंनो गोबाव सम लागोन बे ओरैनो सुक्ति खालायनायल'सो बे खोथाखौ बुंनायाव
गावनि गोसोथिंनिफ्राय मोनसे सोंखारिनो गोनां जादों खारन जायहा सुक्ति खालायनायावनो थांफानाय जफानाय बेहेन मानसिया बे खोथाखौ बुंनाया गावनि स्वार्थ गावनि मुलाम्फा गावनि किसु बिखय बुस्थुनि सायाव नस्थ' खालायनाय बायदिखौ नुहुरो आरो आं सानो इलेक्सननि समखिनियाव मोजां बे गोथार सुक्तिनि सायाव इसु खालायनानै बेफोर बाथ्राखौ बुंनाया मोजां नङा आरो बिनि थाखाय जानो हागौ इयुनाव बे उन दाहा खालायनो गोनां जागोन बेनिखायनो बे बिखयाव आं स्पष्टयै बुंगोन जे सुक्ति माने बेखौ मोनसे एखेबारे सानै हनै गासैनि साक्षरिजों मोनसे लिरनानै दोननाय मोनसे सुक्ति दा बेखाय आं बे मोनसे जारिमिननि सिङावनो बुंजाबफानो इच्छा खालामदों जोंनि बे 27 तारिखनि जितु सुक्तिया जेसेबां सिगाङाव सुक्ति जानानै मोनफा मोनफा जोंनि बे बर' हारिनि बा बिटिसिनि जौगानाय आरो खामानिफोराव मोनसे आगबारिबोदों जेरैहाय बिटिटि सुक्तियाव हारिनि जितु भाषानि बिखयखौ 8 सिडिउलाव सोसननानै हायथ' स्कुल कलेजनि मोनसे खाबुखौ होबाय दाबो बे बारनि जितु सुक्तिया बेबायदिनो गोबां खामानियाव आगबारिनो हागोन आरो बेबायदि गासै बिथिङावनो मोनसे साक्सेसफुल जानायाव सहाय खालामगोन दा बेखाय बे बिखयखौ जोंनि गेजेराव बेले बेजे जायालाफानो अनलायनाय गोरोबनाय बानजायलायनाय बे गासैखौबो लाखिनानै जेन जों बे BTR सुक्तिनि जितु हाबाफारियाव आगबारिलांनो सहाय मदद बयबो लाखिनानै आवगायलांनांगोन आं सानो BTR एकर्डआ जे माबा मोनसे ओरैनो लिरना दोननाय लेखानि बिखय सोरबाया बुंनाय बादि बे केटिउ जानो हाया बेयो मोनसे इलेक्सन पारपसनि बार बादिल' जागोन खारन इलेक्सन समाव गावनि हारि गावनि पार्टिखौ देरहाहोनो गोबां बेबायदि खोथाफोरखौ बुङो आरो बेफोरो इलेक्सननि मोनसे खेल बायदि गेलेनाय बायदि बेनिखायनो बे बिखयफोरखौ लानानै जोङो केटिउ निराशा जानो गोनां गैया खारन बे सुक्तिया जोंनि भबिष्यतनि सुक्ति जिल्ला जुदि बारायो बेसेबां लाब जागोन बेसेबां मानसिफोरखौ मुखुब खालामनो हागोन आरो एरियायाव बिदि मोनसे डेभेलप जागोन बेनिखायनो बे बिखयाव जोंहा सोरबा बुंबानो जे बे जेबो नङा बे खोथाफोरखौ निराशा जानांगौ जेबो गैया मुथथे जोङो बे एकर्डनि सोदोबथि बादि बेनि थांखि बादि जोंनि जितु मावनो गोनां खामानिखौ मावनानै दिन्थिनो हानांगोन लुखांनो हानांगोन आरो बेजों लोगोसे गोजोनथाव बाथ्रा इउनिभारसिटि बिदि गोदान गोदान अनुस्थान प्रतिष्ठानफोरखौ जितु सुक्तिनि दफायाव उल्लेख खालायनाय दोङो बेफोरखौ जुदि फसंनो हायोब्ला बड'लेण्ड जायो बड'लेण्ड रायजो मोनि मा दोंखौ आंनि बादिब्ला बेफोरनो मोनसे गिदिर मोनसे बड'लेण्ड मोननायनि गौरबनि बिखय जागोन दा आं मोनसे खोथाखौबो आरो बुंबावनो गोनां जागोन जे जोंहा सोरजिगिरि इसोर दोङो जाय इसोरा जोंखौ दादों खांदों अनदों फेदेरदों गासै बिखयखौबो बिदि हेफाजाब होदों बे इसोरानो बे BTR सुक्तिनि गासै हाबाफारिफोरावबो मदद होगोन दैदेनगोन आखा खालामदों भरसा खालायदों बे इसोरनि दया अनुग्रहआवनो बे सुक्तिनि मावनो गोनां गासै हाबाफारिफोरखौ मावफुंसारनायाव मदद मोनगोन आरो बिखेखै दा बे बिखयाव बिखेख जिफोरा साक्षरकारि बिथांमोना जुदि बे इलेक्सनाव देरहानो हायोब्ला बे साबसिननि खोथा खारन एकर्डनि जिखिनि बिखय बुस्थुफोरखौ बिथांमोना स्पष्ट मिथिगोन बुजिगोन आरो गथै अफिस मुभ खालायनायनि बिखयफोरखौ बिथांमोना सांग्राङै माबा खालायनो हागोन बेनिखाय बे बिखयाव बिथांमोनखौ देरहानायखौ आंबो एखे गोसो सिंनिफ्राय कामना खालायो आरो आह्वान खालायो रायजोफोराबो गणतान्त्रिक जितु भोट बे भोटखौ बिखेख
भबिष्यत जोंनि उन्नयन आरो शान्ति प्रकृतिनि कारणे मोनसे खनसेनि थाखायब्लाबो सोलायहोनानै रायजो फसंनो हानाय बिदि बेबस्थाखौ जों लायो आंबो अनुरोध खालामो।